मोनसे गोजोनथाव खौरां भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मोननो हादों सान्तिपुर हफाबस्ति गामिनि सोरां बसुमतारिया। भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मोननो हानाय सोरां बसुमतारिखौ नख'राव थांनानै बरायहैदों बिपिएफ दोलोनि आफादगिरि राजु नार्जारिया। नंगौ, गावनि गोब्राब नाजानायजों भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मोननो हादों सान्तिपुर हफाबस्ति गामिनि सोरां बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर हफाबस्ति गामिनि बिफा सानजिब बसुमतारि आरो बिमा बांगालि बसुमतारिनि फिसाज्ला सोरां बसुमतारिया भारतारि रौनिया हानजायाव गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों साख्रि मोननो हादों। बे गोजोनथाव रादाब मोननाय लोगो लोगोनो सान्तिपुर प्राइमारि बिपिएफ दोलोनि आफादगिरि राजु नार्जारिया गावनि हानजाखौ लानानै नख'रसिम थांनानै भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मोननो हानाय सोरां बसुमतारिखौ बरायहैदों। गिबियावनो आंनि नख'राव जे नुजाफैनाय थानाय सान्तिपुर बिपिएफ प्राइमारिनिफ्राय प्रेसिडेन्ट आरो नेहाथारि गोबां दैदेनगिरि नुजाफैनानै दिनै आंनि जे फिसालानि इन्डियान आर्मियाव जे साक्सेस जानाय बेखौ बरायनाय हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरो लोगोसे गामिनि जोंहानि गावबुराजों लोगोसे गोबां बिबथिफोरखौ आङो मदद होफैनायनि थाखाय साबायखर बावबाय। दा गोजोननाय मोनदों। आङो दा बेखौनो खावलायनो सानदों जे जोंहा खस्थ'नि गेजेरजों आंनि फिसालाया जे नाजानायनि गेजेरजों इन्डियान आर्मियाव जइन जानो हाबाय, आंहा जोबोद गोजोननाय दङ। मानोना जोंनि नख'रा बा आंनि नख'रा एसे खस्थ'यैब्लाबो आङो फिसालाखौ बेबायदि साक्सेस जाहोनो हानायाव आङो गोजोननाय थाबाय आरो इन्डियान प्राइम मिनिस्टार मदि सारनिसिमबो आङो गोजोननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे इन्डियान आर्मिनि अफिसार आरो मेजरफोरा जे आंनि फिसालाखौ सेलेक्ट खालामनानै होनो हाबाय बिनि थाखायबो आङो इन्डियान आर्मि मेजर सार आरो अफिसार सारमोननिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आरो आङो दा जोबोद माने आङो गोजोननाय मोननानै माने आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आंनि मुङा सोरां बसुमतारि। आङो थांनाय मार्च दाननि 7 अक्ट'आवहाय टिए आर्मियावहाय सेलेक्ट जानो हादों। दा बे रिजाल्ट मोननाय मथे मार्च दाननिनो 20 तारिखआवहाय जइनिं दङ। बे जइनिंआ जागोन कलकातानि सिङाव थानाय निउ आलिपुराव जागोन। जे बे फिसा जाफुंसारनायाव सान्तिपुरनिनो बिपिएफ हानजानि सारमोना आंखौहाय गावसिनि गोसो गोरबोजों अननानै बरायनायखौ आं बजबनानै लाबाय। दा बुंनांगौआ बेनो, बे जेनेबा आंनि जाफुंसारनायाव गोबांनि बिहोमा दङ। गिबियावनो आंनि बिमा बिफाया गोबाङै खस्थ' खालामना आंखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंदों। आङो आंनि स्कुलखौहाय सान्तिपुर इउएन एकाडेमिनिफ्राय खालामदों आरो ओइचएसखौहाय क'क्राझार गभ कलेजनिफ्राय आरो डिग्रिखौ बेंटल कलेजनिफ्राय खालामनाय जादोंमोन। दा बेनो, नाजानाय थायोबा जाफुंसारो बेखौ गिदिर सुबुंफोरासो होनोमोन। बेखौहाय आङो गोसोआव फोथायनानै जे नाजायोबानो जाफुंसारोबा मानो ओरैनो थानो, नाजानांगौ, बेखौ आंनि गोसोआव साननानै आङो एकदम जा हायो आंनो नाजानानै दिनै आं जाफुंसारनो हाबाय। जों सान्तिपुर प्राइमारि बिपिएफ कमिटिनि जानानै जों बेहाय
मोजां गाज्रि खबर लानो फैदों। दा खबरा बेनो जोंहा सोरां बसुमतारिया जोंहा नैबे हफाबस्ति गामिनि जोंहा बिफाया सन्जिब बसुमतारि आरो बिमाया जाहैबाय थिंग्रिं बसुमतारि। बिनिनो सेथि फिसा जोंहा सोरां बसुमतारिया गोब्राब नाजानायनि गेजेरजों दा दिनै फिसायानो जा गिदिरानो जा जिखुनु गावखौ गाबथानो हानाय बा गावखौ गसंथानो हानाय दा दिनै इन्डियान आर्मियाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों दा दिनै साख्रिया जाबाय। दा बे हाबाफारियावनो आंजोंनो बाहागो लाफैनो हानाय जोंहा सेन्ट्रेल कर काउन्सिलनि जोंहा केसिआर मान होनो गोनां बिनु प्रधान बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जोंहा सान्तिपुर प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट मान होनो गोनां लेम्बु बसुमतारि बिथां आरो सफैनो हादों आंजोंनो जोंहा इउथनि गोख्रों दैदेनगिरि जोंहा सन्जय बरगयारि बिथां आरो जोंहा इउथनिनो गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो बे गामिनि हफाबस्ति गामिनि गावबुरा आरो सेक्रेटारि आरो बे न'खरनि जाथि खुरमा आरो बे गामिनि बे ओनसोलनि जोंहा साननो हनो गोरों बिथां रायजो राजा बिथांमोन। दा उद्देश्यआ बेनो जोंहा सोरां बसुमतारिया जे गोब्राब नाजानायनि गेजेरजों दा दिनै साक्सेस जाबाय। जों बेखौ सान्तिपुर प्राइमारिया खोनानानै खोब मोजां मोनदों, बाख्नायदों न'खरखौ आरो सोरां बसुमतारिखौ। दा न'खरा खोब माने गाज्रि हालोद, थाखा फैसा बांद्राय अहबल गैया, गोरिब न'खरनिफ्राय जे दा दिनै गोब्राब नाजानायनि गेजेरजों समाजनि थुलुंगानायनि गेजेरजों आरो न'खरनि थुलुंगानायनि गेजेरजों जे दा दिनै जिउआव साक्सेस जाबाय। दा बेखौनो जोङो गोजोननाय मोननानै खोनानानै जों बिथांखौबो जों बरायफैदों। आरो खोथाया बेनो जे जोंहा इयुन जेनेरेसन गथ' गथायफ्रा जे गोबांथार दिनैनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा माने मबाइल नायनानै आड्डा मारिनाय, गान्जा सोबनानै आड्डा मारिनाय, जौ जुवा ड्राग्स सोबनानै आड्डा मारिनाय। दा बेखौनो जों बे दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंहरनो सानदों, दा फोरमायहरनो सानदों दि नैबे सोरां बसुमतारि बायदि लोङा जाया सोबा दा इयुन जेनेरेसन बे ओनसोलनि आरो बे गामिनि गथ' गथायफ्रा जेन बेबायदिनो जाहाथे गोब्राब नाजानायनि गेजेरजों जौ जुवा बायदि बायदियाव फेग्रा बुस्थुआव जुदि नांथाबालासिनो सोरां बसुमतारिया बायदि जेन गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिउआव साफा साफा साक्सेस जादों। बेखिनिखौनो आं ससियेल मिडियानि गेजेरजों बयखौबो खावलायनानै जेनाखि नैबे सोरां बसुमतारि आरो बिनि बिमा बिफाखौ बरायफैनाय बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै बयनिसिम फोजोबनाय जाबाय।